दायो साखौ लाबाय हैनोसै। सोर सोर लोङो गाखिर साहा? साया खाबथाम दंबावो। सोर सोर मोनाखै? साहा, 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 साहा। खुलुमबाय साफ्रोमखौ। दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बरना लाबोनाय जालायबाय। आङो सायखं, नोंथांमोना नायगासिनो दं दायो सायखं ब्लग। थ' दिनैनि खामानिया जाहैबाय जोंहा दाखालि आद्रा थानाय, माने नैबे जोंनि गोथार बाथौ थानसालि, जोंहा फैगासिनो दङ आघोन फोरबो। नैबे आघोन फोरबोनिनो माने नैबे बाथौ थानसालियाव माने खामानि मावगासिनो दं दायो गामिनि गोथार बाथौ थानसालियाव। ओमफ्राय बाथौ थान दायो नायनो हागोन, नै बेफोरखौ गासिखौबो माने दायो कालार लागायगासिनो दङ। ओरैजाय दङ जोंहा आदलकास, कालार फुनगासिनो दङ आदाया। ओमफ्राय नैफोरखौ गासिखौबो फुनजोबगोन आरोना। ओमफ्राय आघोन फोरबोआथ' नैबे फैबाय थानाय समबाराव ना, समबारखालि। बेनिखायनो माने बारा गोबाव सम गैलिया। बेनिखायनो माने नै दायो खामानिखौ माने मावगासिनो दङ मन्दिरावहाय। ओमफ्राय दा माने नै बिथिंजाय वालावहाय कालार लागायगासिनो दङ। कालारखौ माबायदि नांदों नोंथांमोन, एसे कमेन्ट खालामनानै खिन्थाहरदो नैबे जोंनि गामिनि बाथौ थानसालिनि कालारखौ। नैबे गोजौनिखौ माने फुनजोबनांगौ जोंनिया। माने नैबेखौ दाखालि गोदान होदोंमोन नालाय बे गोजौनि वालखौहाय, बेनिफ्राय माने इसिमिटा बोहैलाजोबनानै दं। ओमफ्राय जेबो नङा, बेखौ माने बानायजोबलांगोन लासैनो, खम जागोन बेयो। नैबे हाखौहाय माने बे बाथौ थानसालिखौ लिरनो थाखायनो माने लाबोदों आरो बाथौ बिथाखौ लिरनो थाखाय लाबोदों। ओमफ्राय बेखौहाय माने दायो नैबे साइडजोंहाय रोगानानै दोनफैदों आरोना। बेवहाय माने दरजा मोखाङावहाय एसे डिस्टार्ब जादों, उसुबिदा जादों। नैथिंहाय रोगानानै दोनफैदों। नैबे बाथौ बिथाखौ लिरनो थाखाय लाबोनाय जादों बे हाखौ। ओमफ्रायो नै बिथिंजाय दाखालि माने नैबे बाथौ मेहेरखौथ' गोदान दुमबाय नालाय, ओमफ्राय दिनैयो माने बेखौहाय बाथौ बिथाखौ लिरबाय आरो बाथौ बिथाखौ दायो लिरगासिनो दङ। माने समाबो गैथारला नालाय, समबारखालिनो, नैबे फैबाय थानाय समबारखालिनो माने आघोन फोरबोआ, ओंखाम गोरलैया। ओमफ्राय दा माने बाथौ बिथाखौहाय दायो लिरगासिनो दङ। एसे लिरस्रोबावथोंसै फोरबोखालि। दायो माने लिरनानै बेखौहाय फोराननानै ओमफ्राय आरो फोरबोखालि लिरबावनोसै। ओमफ्राय दा माने लिरगासिनो दङ। मन्दिराव माने खामानि मावग्राफोरनो, रायजो राजाफोरनो माने साहा फुदुंनो थाखाय नैबे आनै जुनालिनि हटेलाव दायो साहा लांनो फैदों। ओमफ्राय रायजो राजाफ्रा एसे खस्थ' मावदों, एसे गोथाव माने लोंहैनोसै गाइखेर साहाखौहाय। दायो साहाखौ लाबाय हैनोसै। सोर सोर लोङो गाखिर साहा? साया खाबथाम दंबावो। सोर सोर मोनाखै? साहा, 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 गाखिर साहा। मेथाइआ बिस्कुटआ नैला। साया मोनजोबदों ना मोनजोबाखै? मोनजोबाखैबा लायबावनि। नैबे जाहैबाय गोथैसि बावग्रा, माने गोथैफोरनो फिथाइ सामथाइ आफेल आंगुर बावनानै आलारि बाथि फोजोंग्रा नैबेयो। जोंनि नैबे बाथौ थानसालियावनो खुलुमनानै फुजिनानै बिथांमोना माने रुंसारि जालांबाय, थैलांबाय। ओमफ्राय दा बिथांमोनखौ गोसोखांनानैनो माने नै बिथिंहाय मोनफ्रोमबो फोरबोआवनो माने फिथाइ सामथाइ आफेल आंगुर होनानै, आलारि बाथि फोजोंनानै, गय जरा फाथै जरा होनानै माने बिथांमोनखौ गोसोखांनानै माने नै बिथिंजाय बावनाय जायो आरोना। जानो हागोन। लिरखांबाय बरिया, प्लेननो लिरखांबाय साफा। थ' लोगोफोर, नोंथांमोन मोनालायबाय, ओमफ्राय खामानिया जोबथ'लायबाय। ओमफ्राय आङो नैबे सिरिखौ बानायदोंमोन आरोना। जादोंना जायाखै एसे कमेन्ट खालामदो। नैयो माने गाखोनो एसे खस्थ' जाबाय थानायखाय नैबे सिरिखौ बानायदोंमोन, बानायबाय आङो। ओमफ्राय माने एसे कालार फुननायाबो जोबखासिगोन, माने एसे दंबावो। माने ओंखामबो जायाखै नालाय, माने फुङावनो फैनाय। ओमफ्राय दाथ' टाइमा 3थायानो जासिगोन। ओमफ्राय ओंखाम उखैबाय। ओमफ्राय दा माने कालार फुननायाथ' एसे दंबावो, नै जोबथारसिगोन कालारा। ओमफ्राय दाहाय दसे मावबावनोसै ओंखाम जाखांनानै। बिदिब्ला नोंथांमोन, भिडिअखौ बारा गोलाव खालामला, आङो एसेयावनो दोनथ'नोसै। मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होदो। चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोननिनो गावनि लोगो साननानै चेनेलखौ साफाग्राब ओइ माबा साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय। नोंथांमोननि सापर्ट मददखौ अरायबो मोनलांबाय थागोन आसा खालामो। एसेनोसै, गोजोन्थों, जय बर' हारिनि।